Này nè. Run. Dad. Papa main nende dah. Dua ini. Ya. Bamnya mabri mad logofoर. Bamnya mabriman माथो. Hello logofoर. नै जोङो ना लांफैनो रेडि जालायबाय आरोना. दुब्लि थाबायगासिनो दिनै खथासेल' सारगोन आरोना. स' बाहायनो बेसेबां मोनो थांनानै नायलांदोलाय. जोंना एसे आलदा जायगायाव फैदों आरोना जोङो. रडबो दंलायलायो हनै. रड दं आरोना बैजों. नै बेजों रड दं आरोना गारि थांग्रा. बिस्रा मालाबानो सहैबायबो आरोना आंनो लास्ट नै लोगोफोर दिनै ना नैखौ सारगोन आरोना बिराद गोथौ खथासेल' सारगोन ओंखायनो गोथौ दिनै ना नैजों बोहैयो आरोना दैया नै बे जों सारबाय थाग्रानिनो दै आरोना बे बोहैबोयो जों थाङो नै ना खान्दा नायनोबा लोगोफोर ना खान्दा नै नाया ओमफ्राय नै नाया लानजायल' नाया थेजेनबाय नै ना फिसाखौनो माबोरै नै लोगोफोर बामि नायनोबा नै वा बामिया नायलाय लोगोफोर खर'आ मा सिस्टेम बहा थांबावबाय नायलाय नै नै थांजोबनोसै लोगोफोर दन्दबारिजों मा होनो सारजोबनोसै नै जायगाया हले देन्जारसोखा नै सासे दै बलायहैदों दै थांनायनि दैयानो बांद्राय थांला आरोना नैबेजोंल' थाङो एसे बैनो बेजोंल' फैयो दैया नैबे गासिबो होथेजोबनाय बिसिमाव होथेजोबनाय गोथौखा नाय बिसोर सारसिगोन एबाराव सानैबो बिराद अलसिया नै देन्जार अलसिया सानैबो नै बिमाजों फिसालाजों सारगासिनो दं बेना फेन्दाया जा होलायबाय गुवार नालाय फेन्दाबो खनजा बोयो आयौ अ सारखोनलाय गानसिखानाय दैया खौनो हख्लायबाय होथारबाय सारगासिनोथार होबाय ना बामि बुथारना लाखाबाय गन दाननानै लायखाबाय ससे आलियावसो बांसिन गारो गावना रानथारबायानो
Aku tunggu dulu. Cari bro. Kami yang taruh pada. Kau bayar itu kapan mana ndera? Handai oleh nak gedung kali. Gila oleh. Ini beda ya, bayi beber nalak ber. Laga, ulah ke pada ya sah, klep beber na ber, berzebai. Habis apa jalan, habis apa jalan? Dung masalah kan? Ya, tenang sih. Ya, sampai sih. Pan tak ada. Tanggram dah. Tanggram jadi, tanggamnya. Pokoknya bisa kalau. Wah, mana. Apa lain ndera? Dua ini ndera bini mana? Kau singa sabdong masih. Makon nogasene bela, makon nogasene. Iku mon bati nang khala dah. Ma. Tin mon gitu dah. Humdan no mami. Lanjau. Ayo are. Cukul le khay. Nai na. Ron. Dad. Kon gulung se nak handa kina handa deko mesti apa bodo. Kami sudah masuk happy. No, itu aku pura karena balting kejer janjian nemen, tadi ni bahaya dong aku bayi share, nana bami dong bahaya. Tadi dinci jam sih. Magur ni magur. Sama dulu. Bami. Ya. Sulang lagi. Sudah. Nih. 1, 2, 3 start. Bami tak sih yang belum lalu kak. Ini buah ini bami. Ayo, kamu kan. Ayo bami. Bami lagi sedikit rana. Mabroi. Bami ya. Maaf sih bami santai. Mabroi.
थैबावाखैनालाय जा गिदिरखा माथाम मासेल' सालामिया गावबा मोनिया सिङाव दं सिङाव ना खान्देन जब्राखा दिनैना Wah, dia jatuh. Pas, nak kandai berat kathle. Pas kis dah kan le na? Pas kis ni bapak. Bamnya mabri mad lagi foto. Bamnya mabri mad. Tuisan juga rodan sini. Ya. Oh, lo sep sana itu jadi dik. No, macam hasil salah. Jadi dik le. Ni bebis dah dong le. Ayo. Di mana Sarbai? Dia kumpa bilang je kabur aja. Belai. Bamnya mana baik. Ini desu. Nah, logoफोर ना खान्देन खेरखासो जाबाय आरो ना खुखांजोब्बाय साफानो ओमफ्राय ना बामिया नै जाबाय ओमफ्राय नैबे फोरानगोनखौ बेखौबो माखासे फोरानगोन आरो ना माखासे जागोन गिदिर गिदिरखौ नै ना खान्देया खेरखासिखा जाथावथाव नुबोबाय जाहैदों सुनानै